Hi guys, आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायबाय। फैलायबाय आं दिनै आरो मोनसे भिडिअ टपिक लानानै। आंनि टपिकआनो जाहैबाय दिनैनि टपिकआ आं जोंनि सासे बर' इउटिउबारनि बागैसो बुंनो सानदों। बे जोंनि सासे बर' इउटिउबारा ओरैबायदि मोजां टपिक लाबोगासिनो दङ, ओरैबायदि टपिक लाबोयो बियो। बिनि मुङानो जाबाय अफ्रि दैमारि। गोबां मोजां मोजां टपिक लानानै फैयो बिथाङा सासे हारिनि नांगिरि सुबुं, सासे हारिनि थाखाय नांनाय सासे सुबुं। बेबो अफ्रि दैमारिया। बिथाङा मा टपिक लाबोयोबा गावनि चेनेलावहाय ओरैबायदि मोजां मोजां टपिक लाबोयो आरो बे लाबोनो हाबाय थाथों आरोना, बिदिनो मोजां मोजां टपिकआनो जाहैबाय। मानोना गोदो हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय, नांसोमनानै जिउ गोमालांनाय, थैना थांनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथाङा भिडिअनि गेजेरजों गोसोखांनानै मिथिहोयो मानसिफोरखौ, गावनि न'खरनि, थैजानायनि न'खरनि बेफोरखौ डिटेल्स मिथिहोजोबो। मोजां, मानोना आरो दाबो नै गुबुन गुबुन हादोराव, गुबुन गुबुन जायगायाव जोबजानानै दं माखासे। बिथांमोनखौबो बियो माबोरै माबा खालामनो हागोन, मानसिफोरखौ मिथिहोनो हागोन, बेफोरबायदि आरोना गोसोखांहोयो बिथाङा। दाथ' मा बुंनो, जोंनि बर'नि लिडार, दावहारु नांग्रा लिडारफोरानो गोसोखांनानै बावबाय गावनि केरेक्टारफोरखौनो। मा जागोन बिदिजों? खिन्थु जोंनि जिथु अफ्रि आदा, बिथाङा जिथु टपिकनि गेजेरजों फोरमायनानै होयो, बे मोजां जादों। मोजां मोनो आङो बेफोरबायदि फोरमायना होनायखौ। गोसोखांनानै सोरनिबा मुंख्लं खाम्फायाव थांनानै, न'खराव थांनानै, सोरनिबा थैजानाय न'खराव थांनानै मोजां मोनो आङो बेफोरबायदि माबा खालामनायखौ, सोंलु खालामनायखौ। दाथ' नै जोंनि बे मा होनगोन बेखौ, बि सावरायग्रा, बि फेरेंगा, बिसोरथ' जेसेबां मानसिफोर मुंख्लं जानानै दं, बेसेबां मुंख्लं थांखो, बेफोरखौ केयारखौनो खालामाखै, केयारखौनो लायाखै। मा जागोन बिदिजों? एसे गोसोखांदो मुंख्लं जाना थांनाय मानसिफोरखौबो। बिसोरनि न'खरावबो गोबां खस्थ', दुखु खस्थ'जों सोलिगासिनो दङ। मा जागोन? बिटिआरनि लिडारफोरालाय जेबो एसेबो नायसनला नामा बे मुंख्लं जालांनाय न'खरफोरखौ? बोरै जागोन बिदिजों? बर' हारिया बोरै जौगागोन? बे गोरोन्थि जागोन बिदिबा। आरो दाखालि जितु जोंनि गबिन्द सारा मोनसे बाथ्रा बुंबाय, जेसेबां एनडिएफबि दावहारुफोर दङ 4 लाख थाखासो नांदों होननानै। बेथ' बोरै जानांगौ? बे 4 लाख थाखाथ' नाङाखैना हारिया। बर' हारिफ्राथ', बर' सेंग्राफोराथ' बे 4 लाख फैसानि थाखायथ' नाङाखैना। गावनो लिडार, गावनो मिथिखानानै मानो बेफोरबायदि गोदाव सोराव बुंलाबायखो बेयो? सेपारेट स्टेट नांगौ होननानैसो, गावनि हादोर मोनगोन होननानैसो गावनि जिउखौ बावनानैबाबो हारिनि थाखाय नांदोंथ'। बेफोरबायदि 4 लाख थाखा नाङाखैथ'। बेफोरबायदि रावखौ बुंनो नाङामोन आरोना गबिन्द सारा। बे रं जादों। दे नोंथांमोन, आं बिदिनो टपिक लाबोबाय थागोन। नोंथांमोना जुदि आंनि टपिकखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना ला। आं बिदिनो गोदान गोदान टपिक लाबोबाय थागोन। आंनि टारगेटआनो जाहैबाय, आं ब्लग बानायनोसो टारगेट लादों आरोना। आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आं ब्लग बानायनानै भिडिअ हगारनायसो टारगेट लादों। थांखिया आंना बेसो आरोना। नाथाय मा खालामनो होनबा, मा बुंनो होनबा, बेरायनो समखौनो मोना थारमाने। बेरायनो सम मोना, मानो होनबा आं डिउटियाव थानाय जायो। बेरायनो सम मोनबाथ' आं गोबां जायगाखौ देखायनानै आं ब्लग भिडिअ लाबोनो हायो आरोना लोगोफोर। माथो खालामनो, उफाय गैया। जेब्ला आङो न'आव थांगोन अब्लासो आं फ्रि टाइम मोनसिगोन बिदिनो बेरायनानै आं ब्लग भिडिअ बानायनो। मानोना आं दायो गोजानावसो, बेलेग जायगायावसो दंफैयोथ'। बेनि थाखायनो आं जेरावबो
बेरायनानै ब्लग भिडिअ बानायनो हायाखै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिबा अन्नानै आंनि चेनेलखौ जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंनि टपिकखौ लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयर खालामना होदो अन्नानै। आंबो नोंथांमोननिखौ सापर्ट खालामो, नोंथांमोनाबो आंनिखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो। दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फैलायसै। बाय गाइस, बयखौबो दोनथ'नाय जाबाय बिदिबा।